Oke, इनके बाहाय तंबाय नरक तो मुटा मुटी जतन नुबाय खना टिप्रा आइ तो लाइव चलि तंमा जागो नायना हेनि थांगै खरकसा बरक नां नुंगेनि पार फुनु गहिनै मोखांगो पास्तायासनि सिल तकजागै रहर जागमानो रिजन के बो आ जागो चुवाक नङि थांगै वाक खावै तंगैफु तै कयेक मास सिगांबो आ बरक ब्रै बिकाक जागै कबर चावै बाकचुदि खायै निउज चैनल नि बिसिंतै बिनि एक्स जीएफ नि नेक्स्ट बीएफ न वो डम किछम किरगरिवै भाइरल अंगै लोकल देवदास नि फेमस इंजाक आंखे तो बिनि आमा हाय तमुरक मनुगै आफ्रो बोनो पुरा कबर लुजर हाय समा तंजाकसु तै ताबु खिनके कुनुया बुइ बाय बुजाकना मुचुं जागै हुड्डा आरो थाङै बुजाक माना नुगै बोनो कबर अल्ट्रा प्रो मैक्स हाय समा तंसु आमा हाय हिनजां मारक न ता जल लिदो बाय निनि तमुंनि बागैसि नों हिनजागो निनि आमा हाय तमुंरक न चेंज खालामङै खायदे निनि काहामनि बागैनो सावो आं दामनि इनके हुड्डा हुड्डि बुइबे बुजागै रगो मुदा मोजां बायनो कपाल हनके फायदि अकक रगनो लेफ्ट साइड तनवै राइट साइड थांगै तिनिनि दिना जिरा शिरु खैलासिनाय हनके ओ बुरिनि बागै कबर चावै मेंटल इंजाक ब्रक मुनिसु तिप्रा आइदलो बुइरजाब तंमा जागाव थांगै केफे खाय आरनि बरनो आधार पाथर कक सावै तंगै मानिफु इको आमा हाय रकनि बागिनो बिनि इज्जत रक तिसा हाय नो हाय ड्रेनि तियस कोजो खोटा कुबै कक साना थांके बिनि इज्जत रक तो सोशल मीडिया वो किच्चा फनसे क्रै हिनै मानो ते बिनि लगी बिनि आमा हाय नां नुया तमुरकनि बागै ताबुक बाक्सा बररक बाय जिरानि न्यूज चैनल नि मुंसे हाजागै तंसिउ नरक खना बायखना ब्ले बिनि आ भाइरल भिडियो जिरानि न्यूज चैनल मालिक नि मुंनो खुयै बडनो चुवाक खानिवै अ जागाव रहर हिनै सिङै तंलाय मानि हायफना आं जे बुजिमानि आ चैनल मालिकले बनो चुवाक खानिवै टिप्रा आइडल चलि तंमा जागाव थांगै वाक खावैदि हिनै ले रहर यानाता ओइ लोकल देवदास थमसन लाइट सालमा बाय किक आउट खाय रहर जागै कबर इंजाक चिराय खोनादे नों जदि कुबुनि चुवाक नंगै फेगै आ जागाव थाङै आमतिङै तंगैमा गोनां हिनके नोनो आं कायसा कक सानाय नोंबा वाइसा प्रुके जीबी हस्पिटाल थांगै खरकसा बरक न चुवाक नंगै हस्पिटाल फायै आठार पाठार कक सापायो हिनै एक्सपोज्ड खायतंग बलासा द काहाम कक आबोto आमाहाय बररंनो एक्सपोज खेमा बागै हनके नोंके ताबुक तामनि बागै चुवाक नङै फेगै आरो थांगै आठार पाठार कक सावै हुड्डा कुनिया बुजागै भाइरल लङै तंगैसा जे नमुना रकम नुगै बुजिमानि आस्था दुइ नम्बर ब्रक सिंना ब्ले नोंबा बुइनो के आमटिता आं दि हिनै फ्रिं फन फियाबा बनि जिसे आमति इंगै तंफु इको आमाहाय रकनि बागैनो बटाबुक एक्सपोज इंगै मा तंगुता ताबुक से काहाम के बुजिमानो बोटामनि बागै सालमा बायला थ्रिवै लाइभ निकारिवै रहरजाक आफ्र वै को आमाहाय केना चुवाक नंगै फेगै बुइबाय कक बांलायकेना मेटार तरै थांकना हिनकेबा निनि आमाहाय तमुरकनो आंतै सज्ज खाय तंमानलिया हिनै कागै रिजाक खनाता ताबुक आनि अकनो खनावै आनि पर्सनल लाइफ न तियै नों सानाय साबो हिनै आनो कमेन्ट रक्ता खायबायदि फियाबा तामुनि हिनके निनि पर्सनल लाइफ नि ककनो नों न्यूज चैनल फायै पब्लिक खायमा बागैसे आं अककनो मासाव बुजिखनाब्ले ब्रो आखन बाय तो सागादे नोंलाय ताम तंथगै आबो आरो बसकांगो थांगै नांनाय सकनाय इंगै मा तंगै बाहिनो नों तो आरो नायना हिनैसे थांपुन हिनके ऑडियंस इंगै आचुगै नाय तंमाय दिबा ते जेकुनु ककनो संना मुसुंका हिनके आरो तंनाय गाना गिनिनि बररंनो फान सोंनिता आरो बुइ काम खाय तंमा जागाव थांगै बसकांगो बसावैबा ताम रक साथारै तंगै हिनो नङाबो हनके आमहाय इंगै आबुनि उलो हल नि तिखलाय तलांजाकमानि उलो गेइ तो बसावैसे आरनि कमिटिनि बरंगसे सोंथारैसे तंगै खवा ओइ निं साबो हिनै फापरे बाय कॉन्फिडेंस के निनि मारनो हायसे दुआं मानिखा नों ब्रै बेकाक जागै दुखु नांजागै चुवाक नोंगा ठीक न हायफनो चुवाक नों फनो साक न कंट्रोल तन्दिता नोनो के बुले चुवाक से कंट्रोल खायो भाई नों किसा सेक वान सुगै रगद नाय हिनो निनि आमाहाय तमुरक न निनि एक्स गर्लफ्रेंड सालमानुगै बिनि आ डिसिजन न बो पुरा राइट जाखाना बुजिखादा आं ओ हाराम खुरनो काकमानि पुरा ठीक नों काहिनि वान सुकना ते जे ब्रगो नों जिबि थाङै एक्सपोज खायमानि आ ब्रक बनिनो आमाहाय तमुरक मनुगै पुरा नखलावा आचुगै बिरि नोंतेते वान सुगै तंखना मबो आं हायनो नोंखो रागब्ला जों सेम लेभेलनि ब्रकनो ब्ला हिनै भाई खोनारे आनि ककनो काहामके निजिनि इज्जत न किसा मेंटेनेंस खायचलैना सोलोंदे बुजिखादा हुड्डा आरो थांगै बुबि कक बांलायै थाप्रा रिजागै भाइरल लङै तंमारक निजिनि इमेज नि बागै बेलायखेना हामिया बुजिखादा तामुनि हिनके आब्रु तैमां नों बुइबाय बेंगाय जागनाय सोंजागनाय मोनैजागनाय तै नों कुबै चुवाक नोङै आ जागाव थांगै आमहायके बाकचुरि खाय तंगै
Nungkisa ano comment kai safaidi full story no shortcut ke slamai. Ang ni a comment no pin khai ringai.